they came to know that he is with this one. by the time He has several serious. That means his treatment outside of the state was Ranglong. and he never কি জানে সব কিছু জানে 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 না খালি মারতে পারে না কিন্তু সব জানে চাইমিয়ান বা সেটিং এনার্জি সেক্টরে কথাও মানে কোথাও কইতে পারে তত আগের চেয়ে তুলনায় আমি দেখছি গতকালকে চেয়ে আজকে একটু ভালো ওষুধটা সঠিক পড়ছে আমার বিশ্বাস ভিলেজ এবার নোয়াগাঁও সাবজোনাল বিসিং জয়নগর পাড়া और सिनी खूब एक्टिव सेंट्रल YTF नि एक्टिव वॉरियर पुइला नि सिमिनो बसिनि बुबाग्रानो लोगिरि फैनाय सिक्लारंनो फानरि फैनाय आमचायो ते सारा स्टेटो बो सिनि YTF सेंट्रल नि वाइस प्रेसिडेंट बो 15-20 दिन इनका अनेक सरि हेमियांगै ताबुक लास्ट पॉइंट तो तीनटा बीमार रमजाक बनो फातारो चेन्नई रो ट्रीटमेंट खाइजागि हाइजाखाबो फैमिली रक लां थांखाबो ओंखाय बरक अ खबरनो हुइ तमनि फातारो प्रकाश खायां तमनि बरक सोंनो बो साया जों बिनि पाल बाक्साखै लिनेकार हालामबाय जों एकलगेनो जों दफानि बागै बुबाग्रानो लगिरि तमनि जों बुबाग्रानो फानरि तंलेमेन जों सिक्ला YTF सेंग्रानि बो लिनेकार हालामबो सिक्ला रंनो अमकेनो फानरुइ एनकारेज खाइतमनो आमचायो ओंखाय बो सरि हाइमियां थांगा पुला लुमानि सिमि स्टार्टिं मानि अमर बिन फैमिलि बनो फातारत लां थांगा फातारत लाङि थाङै जत ट्रिटमेंट खाइ हेजाका ओंखाय खूब दुखनि बिषय अमो ताबुक बिन टीवी तव ते लांस इनफेक्शन जाक ते जन्डिस मानजाक जाक ओंखामनो ताबुक जे बिथि बारायबाय जेसा ट्रिटमेंट खाइमानसाक बो फैमिली मेम्बर खालि दङ बे जोंबो एज ए फैमिली बोनि फैमिली मेम्बर बिन मा बिन बाय बोनि फैमिली बे जोंबो तंनाय लगियोनो तंगो पुलेनसिमि तंग फायो एबं जों बों फैमिली मेम्बर बाय लगिरि थानाय ताई बिनि ट्रिटमेंट ताई तम खाइना नां जों जतन कक सालायगा ताबुक बुबाग्रा बनाय फिनाय खूब तात्रिनो बनो तेबो एनकारेज खाइ फानरुइ क्राक खाइतंग दिनै जों तिनि साइक्लां लायके जतन मिललाय सिनि YTF नि जत सेंट्रल नि आदंग्रक फाइजाक सिनि वर्किंग प्रेसिडेंट सिनि GS सिनि हॉनरेबल EM स्पोर्ट्स बरमगन सुहेल देव वर्मा ते सिनि आमचाइनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ते एक्टिव जे सेंग्राबो सिनि आता जयसुं हालाम सिनि दोनो दाललं ते सिनि आकाश त्रिपुरा जत नोआगाव सबजोनल चेयरमैन जतन और फाइनाय फिगा सिन TWN प्रेसिडेंट जों बुंनि फैमिली लगी पाइथाक जरा जों लगी तंनाय ते आशा खायो सिनि सेंग्रा लिनेकार हालाम खूब तात्रिनो हामनाय अमनो जोंबो जतन सुरिनाय आंनो मिडियान बिसिंदिबो सिन जत YTF सेंट्रल दङ बा एक्टिव वॉरियर्स दङ सेंग्रा ग्रंना कोइनाय नं जानजन जे मुताय मानि मानो नरबो बिन बागै सुरिलायदि बो जाते हामै ताइसे सिनि लगी दफानि बागै सिनि बुबाग्रानो उगुलपि फानरि मानातै सिन लगी ताइसे सोंबोताय बनो क्राकै हिमदुना बागै सोंमो फैमिली मेम्बर सागानो बो कामखै नाइकल दि बनो हाइकेनो सोंगा जाखाय बो खूब तात्रिन हामनाय हामबाय जागा थायोमो बागबासा जयनगर बालिसरा एडिसि विलेज